बेखौनो बुंनो सानदों आं सिङाव हाबनानै थासारिखौ नुदों माने फार्स्ट टाइम आं जेलाव बिदि फैफेराखैमोन आं ओरैबायदि नुदों माने ना दुखुनि मोदै सख'नो ना खुसिनि मोदै सख'नो जादों मोननै आङो जोबोद सिन्था खालामनानै आं धर्ज हमनानै थादों मोनसेया जाहैबाय बिसिनि जाबत जिबत कारादन्द जानाय आरो गथ' लायै लायै फिसाइफोरखौ लोगो हमनो फैनाय 12 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर गाहामसिम जानाय बिसोरखौ नुनानै आं दुखु मोनदों ओमफ्राय दिनै आरो माने रंजालि बैसागु बिदायनि असिलायै जिबायदि आंखौ बेयाव बिथांमोनहा लेंहरनानै अनार होदों बे फारसे आं रंजागोन आरो आं बिथांमोननि जानानै आं नैबेखौनो दा ओरैबायदि मोनसे फिल आंनि गोसोआव सानखांनाय फैदों जे आं बिथांमोननि जानानै आङो बाहेरायाव जोंनि साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोनजों आं एसेब्लाबो शेयार खालामनानै बिथांमोननि गनायनि राहा एबा कौशला मा दा मा सोलिदों आं बेखौ बिथांमोननिफ्राय निस्सय मिथिनो नाजाग्रोगोन एबा बिथांमोनखौ आङो एप्रच खालामगोन जे बिथांमोननि गनायनि सायाव नोंथांमोननिफ्राय मा राहा लामा दङ बे आरो थारमाने आंखौ बुंदों बिथांमोनहा फंबायमोनहा जे जोंथ' दुखुआवनो दंखायो सार बा आदा बे दुखुनिखौ दाखनसै बैसागु स्टाइल बा मडार्न सं बिदिनो एसे सेंग्रा सिख्लाफोरनि ग्रोम ग्रोम माबाखौनो एसे खनदो होननानै खावलायनायलाय आङो मडार्न संखौनो खननाय जादों आरो दा बेखौ आङो एसे नोंथांमोननि सिगाङाव खननानै होनो सानदों लाइन मोननै मोनथामसो रायज्लायहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो रायज्लायहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला जायो आङो नोंनि बे महरावनो रायज्लायहां खालामो मा